বসকানি 2023 বিধানসভা নির্বাচন সারা ত্রিপুরা রাজ্য সাইতা বিধানসভা এসেম্বলি 35টা এসেম্বলি खुफलाय खायनाय अबनि लोगो चिनि फैनाय सामनु एसएमएलए सेसनो जों त्रिपुरा मथानिमै जे कितु खुफलाय खायनाय मगन जों पिलिसिमि मोजां मिसि खायजाका जे विधानसभा इलेक्शन जों खायजानाय चिनि बुबात्रा रिंखा जे बसकानि 12 तारिख नभेम्बर कायसा सारा त्रिपुरा राज्योनि सारा त्रिपुरा राज्यया सारा भारतवर्ष जों कायसा अब चिनि मेसिस सम्पूर्ण बगाय कायसा चिनि आश्रबाल रिंजाक किसिसा खानाका जे जोंनो बिसबिरो किरिजागाय पारमिसन जाया सिनि वाइकेट साइ दङ निनि पारमिसन जुनाया जों सारा त्रिपुरा राज्य सिनि ओ हानि ओ चिनि बरनि हा ओ साइबो सिनि त्रिपुरा जों 12 तारिख एमन कि 2 लाख या 3 लाख पदों कायसा आगस्त मासे अभियान खानाय दङ समाजाव आसा थायो जे सामनिबो जों सामनि बासाया सारा टार्गेट ओ कासुपायावहाय आम्बासाडर जिल्लाफोराव चौकनगर जे जायगा जों थानाय जामुनाय बा जे जायगा थानाय समाजानाय ओ जायगानो चिनि त्रिपुरा मथानि चिनि हायुना हामुबानि लास्ट फाइट एबा चिनि इस जे विधानसभा निर्वाचन मेसेज खायनाय अबनि बागै 2023 नि बसकानि 12 तारिख जों राष्ट्रबल जों तियार